जानि हौवाया 2010आव हमजादों दिनै बिटिआर सक्ति मोननाय लोगो लोगो माथो गगोन होनना बुंदोंमोन बिटिआर माबायाव ओमफ्राय दाथ' दिनैसिम गैया दिनैसिम ओंखाराखै गगनल' होनना बुङो गवाखै माथो आं सरकारनि सायाव बेखौनो खावलायनो लुगैयो दे 10 बोसोर बा 12 बोसोर जालांबाय जेलाव हमजानाया बिदिखौ खस्थ' मस्थ' जोङो जाबोबाय ओमफ्राय दा बिटिआर सरकार मोननाय लोगो लोगो एसे जेनेबा न'खौ नाहरनाय मोनबा आरो हौवाखौ एसे थाबैनो लाबोनो हानाय मोनबा जोंनि न'खरा गोजोन जागौमोन बेखौनो आं दा खावलायो एसे एनै आरो खरस बिटिआरआ होनाय मोनबा बा न'खौ एसे मोजां खालामना होनाय मोनबा जों मोजां मोनगौमोन आरो बिटिआर सरकारसिम बेखौनो आं दा खावलायो आरो जानि हौवाया 2010आव हमजादों आफादा हरनाया 2003 दिनै 12 बोसोरानो जालांबाय बिनि हमजानाया दिनै बिटिआर सक्ति मोननाय लोगो लोगो माथो गगोन होनना बुंदोंमोन बिटिआर माबायाव ओमफ्राय दाथ' दिनैसिम गैया दिनैसिम ओंखाराखै गगनल' होनना बुङो गवाखै माथो बिदि गेजेर सिगां आगोलफोर खबर लायोमोन गेजेर ओमफ्राय दा गैथ'वा आरो रन्जन दैमारिनि ओमफ्राय आरो एखमनो पार्टि फैयो आरो सोरनि आं मिथिया आरो बिथांमोनाथ' दिनैसिम फैयाखै फैनाया ओमफ्राय गुबुनफोरनिफ्राय एसे खबर लाहरो आरो जोंहानि न'खरा माबायदि सोलिदों माबायदि सोलिया बेखौ खबर लाहरबाय थायो होनो आं मिथिया खोन्थाहरदों खिन्थु डाइरेक्ट इयाव न'आव फैनानै नायफैयाखै आरो बिसोरो आं सरकारनि सायाव बेखौनो खावलायनो लुगैयो दे 10 बोसोर बा 12 बोसोर जालांबाय जेलाव हमजानाया बिदिखौ खस्थ' मस्थ' जोङो जाबोबाय ओमफ्राय दा बिटिआर सरकार मोननाय लोगो लोगो एसे जेनेबा न'खौ नाहरनाय मोनबा आरो हौवाखौ एसे थाबैनो लाबोनो हानाय मोनबा जोंनि न'खरा गोजोन जागौमोन बेखौनो आं दा खावलायो एसे एनै आरो खरस बिटिआरआ होनाय मोनबा बा न'खौ एसे मोजां खालामना होनाय मोनबा जों मोजां मोनगौमोन आरो बिटिआर सरकारसिम बेखौनो आं दा खावलायो आरो दा बिथां प्रमद शिब सारखौ जेनेबा थाबैनो बखनांगौ होननानै आं खावलायहरो आरो आं बिथांखौ 2003 ओमफ्राय सगाव मिटिं जादोंमोन गबिन्दनि ओमफ्राय बे गबिन्दआ 6 पेयार लानानै मिटिं जादोंमोन मिटिं जानायाव ओमफ्राय माखालिनो थांदो आरो बे मानसिया बिसोरथ' सिगाङावनो एगारनो होनदोंमोन इसोरनि मोजां रायलायगोन होनदोंमोन माथो दाबो जेबोआनो गैया जेबोखौनो रायलाया दङ बिटिआर सरकारखौ नैबे बिथिङाव मा बुंनो लुबैयो इसोरथ' मोजांखौनो मावनांगौमोन दाथ' माथो इसोरो खोलिनासो दोननाय जादों गारनासो दोनदो आगा बिथांमोनखौ जे हेगारनो थाखाय बिटिआर सरकारखौ माबोरै खावलायो असे बिथांमोना एगारनांगौमोन दा माबानांगौमोन मावनो नांगौमोन दा माथो इसोरो जेबोखौनो मावा रावबोनो लाफायाखै दं रावबो फैयाखै माथो नुहुरानो दं जोंखौ इसोरलाय आरो इसोर जोंनियाव फायाबा बोरै नुनो जोंखौ